आयौ माथो फिसानो आखाइ फिसानो समानलाय एमजे फंबाय माथो अनसुलि बाजै गुदुं गरमा हो नोंनि देन्थाखौहाय मिसिनिल' होनदों आरोना आंनो थोआ माया होनलाबायदों थ' एनिथिं एमजे फंबाय नोङो बिनि थाखायनो बिदि देखायनाङा दै आरो बै सबा सबखौ नोङो देखायबाय थानाङा खुलुमबाय रायजोफोर आरा चिरां चेनेलाव बयखौबो बरायनाय जालायबाय थ' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै भिडिअआ मा सिस्टेमनि जागोन आरो मा भिडिअ लाबोलायखो ना आङो नोंथांमोननि गेजेरावहाय सब भिडिअ लाबोलायबाय आरो ना माने खुदुमलायनाय थ' खुदुमलायनाया ओरैबायदि खुदुमलायबावबाय माने होनलायनाय आरोखि ना एनिथिं एमजे फंबाया जोंना प्रिथिबियावहाय बिदि खुदुमदों आरो ना मानो होनबा बियो माने फिल्मजों रुजुनानै आरो मानसिफोरनि सिगाङावहाय पाब्लिकनि सिगाङावहाय खुदुमनानै देखायबावदों आरोखि ना बियो होनदों जोंना एनिथिं एमजे फंबाया फिल्मावबा खुदुमलायो सोरनिबा हिन्जावखौ सोरबा खुदुमो हा सोरनिबा हौवाखौ सोरबा हिन्जावा खुदुमो होननानै बुंदों आरोखि ना फिल्मावबा खुदुमो जेबो नङा होननानै सब खुदुमनानै दिन्थिदों आरो ना प्रिथिबियावहाय जेबोथ' नङा बे नोंनि हिन्जाव आंनि हिन्जावसो जों जिखि खालामा नैबेफोरबायदि होनदों आरोखि ना थ' जेबो नङा खुदुमलायनायाथ' इसिबां जेबो नङा आरो ना खिन्थु एनिथिं एमजे फंबाय नोङो बेफोरबायदि जे रायजो राजाफोरनि सिगाङाव बेफोरबायदि आखल दिन्थिनाङा आरो ना मानो होनबा नोङो एसेबां मोजां भिडिअ लाबोयो बर' हारिनि थाखाय एसेबां मोजां नोङो कन्टेन्टफोर लाबोनानै बर' हारिखौहाय फोजाखाङो हा बर' रायजो राजाफोर मिथिस'नो हायै बुजिस'नो हायैखौ नोङो गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरोङो फोरमायो दिन्थियो हा नों बेफोरबायदि माने सब खुदुमनाय भिडिअ लाबोनो समाया मिथिबायना गावनि हिन्जावानो जाथों हा फाग्ला गावनि हिन्जाव होननानै बेबायदि साब माबा बिदि भिडिअ लाबोबाय थाबा जागोन नामा हा नों जेरै सिगाङावहाय भिडिअ मोजां लाबोदोंमोन निउस बायदिसिना बेफोरबायदि लाबोना दाबो हा बिदि लाबोनाङा आरोखि ना एनिथिं एमजे फंबाय आं मोजांखौसो बुंदों हा मोजांखौसो बुंदों दे दा नोंनि बेफोरबायदि सब खुदुमनाय बै नुलायनायफोरखौहाय नुनानैहाय जोंना अनसुलि बाजैया बेसेबां गरम जादों होनदों नों मिथिदोंना एनिथिं एमजे फंबाय ओरैबायदि गरम जादों जाहैदों माने फिसाल' होनदों आरो ना एनिथिं एमजे फंबाय नोंनि फान्थावखौहाय हा फिसा मा जागोन होनलाबायदों आरो ना अनसुलि बाजैया सेक्सि बाजैबो होननानै मिथिखायो बयबो जेनेबा सिगाङावहाय बेबायदिनो आं बायदि सेक्सि रावबो गैया होनलायनानै लादों जोंना अनसुलि बाजैया ओरैबायदि सेक्सिखा जाहैदों माने बेनो फिसा गोरलैया थोखाया जाहैदों आरोखि ना मानो होनबा गिदिर गोलाव नांगौ जाहैदों ब्लेक कब्रा फुननाय हा ब्लेक कब्रा इउज खालामनाय बै देन्था फान्थावखौसो बेनो नांगौ जाहैदों माने एकदम गिदिर नांगौ जाहैदों आरो ना हा बेबायदि आरो ना खोथाया दा नोंथांमोननि गेजेराव आङो होना होगोन माने बे भिडिअखौबो अनसुलि बाजैया मा फोरमायदों मा बुंदों इसिनिल' होननानै बुंदों आरो ना एमजेनि बुस्थुखौहाय फान्थावखौहाय थ' बेनो नांगौ जाहैबाय गोलाव गिदिर आरोखि ना माने एकदम ब्रां मोनलायनाय थ' नोंथांमोननो आं बेखौबो होना होगोन बे अनसुलि बाजैनि भिडिअखौ सिंगोलफ्रा गाबजोब्बाय बिसोर नायना थानो हाला बे फायखानायावसो हाबनांलायबाय बे जाला थोद गाबाय थानोसै आं थानो हायाखैलै आंबो फाग्ला बेबायदि देखायनाङाब्रा बिदि देखायनाङाब्रा गरम जालाजोबोब्रा बाब एफा गरम जादों बिनि गुदुङा नुवाखै थानोनो हाला जाहैदों गरम जाला जोब्बाय जाहैदों हा पस खालामजानो लुगैनाया हा एमजे फंबाय नों बेखौबा बेफोरबायदि सब फुदुमनाय भिडिअ लाबोयोलै आरो रायजोफोर नुबायना अनसुलि बाजै सेक्सि बाजैखौहाय सेक्सि बाजै होननानैबो मिथिखायोना रायजोफोर नोंथांमोनहा थ' नुबायना सेक्सि बाजैया माबायदि एकदम मायाबा गरम जाग्लिजोबनायखौ थानो हाला जाहैदों आरोखि ना लुगैनायानो थ' एमजे फंबाय नोङो बेफोरबायदि सब भिडिअ लाबोनांला आरो थाइगिर फिथाइफोर खानाय भिडिअखौबो नों दा लाबो एमजे फंबाय नोङो नोंनि हिन्जावब्लाबो नोङो बेफोरबायदि खुदुमलायनाय भिडिअ दा लाबो मानो होनबा नोंहा जे बर' रायजो राजाफोरजों अनसायजानाय दिनै नोंनि इउटुब चेनेलनि फल'वार्स बा साबसक्राइबारा 2 लाखनि गोजौआव दङ होनबा 2 लाख जन नोंखौहाय मोजां मोनो अनो नायो हा थ' नोङो बेफोरबायदि जे
जाय भिडिअखौ नों लाबोदोंना खुदुमलायनाय सफा सब बेखौ नोङो लाबोनो समायामोन आरोखि ना एमजे फंबाय। नोङो जे आंनि बुंनायफोरखौहाय नुसनबायदोंब्ला गोरोन्थि दासान, आं मोजांखौसो बुंदों फंबाय। आरो प्रिति बेवायाथ' माने स्मार्ट गार्ल, स्मार्ट हिन्जाव ना मा होनगोन बेखौ, स्मार्ट कार्ड एकदम 5G खा आरोखि ना। थ' ओरैबायदि स्मार्टखा जोंना। खिन्थु नोङो एमजे फंबाय प्रितिनि बायदि दाथां, एसे नोङो गावखौ एसे सानग्रो आरोखि ना। थ' जेबो नंला, आङो गोबां बाथ्रा बुंबाय, रायजोफ्राबो कमेन्ट खालामलायनो हागोन बिनि सायावहाय ना। बिनि सायावहाय नोंथांमोनाबो कमेन्ट खालामलायनानै बुंहरलायनो हागोन आरोखि ना। थ' आरो एमजे फंबाय नोंखौहाय आं मोनसे खोथाखौ बुंहरबावनो सानदों। खुदुमलायनायखौथ' नों लाबोखाबाय, माने मालाबाफोर बै थाइगिर फिथाइ खानायफोरखौ दा लाबोफ्रां आरोखि ना। मानो होनबा बुहुत उसुबिदा जागोन नोंहा आरो माइनास पइन्ट जागोन हा, फुरा माइनास जागोन नोङो, मिथिबाय ना। आरो रावबो थानो हानाय नङा बै थाइगिर फिथाइ खानायखौ लाबोबावबाथ'। बे सफा सबखौनो सोरबा सोरबा फाग्ला फाग्लि जालाबायबायनाय अनसुलि बाजैयानोथ' फोरमायबाय हा। दा नों थाइगिर फिथाइ आरो मालाबा लाबोनो हाबावगौ बोरैबा थाइगिर फिथाइ खानाय भिडिअखौ हा। दा लाबो आरोना, बेखौनो बुंहरनो सानबाय आङो, बुंहरबाय आरोना। आरो गासै रायजो राजाफोरखौनो आं खावलायहरनाय जाबाय। थ' नोंथांमोना कमेन्ट होलायबानो जाबाय आरोना। आरो जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना गालांदो, जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोनहा नुहैनाय बायदि। थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दे रायजोफोर।